खुलुमबाय। दिनैनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। नैथि खोलोबनि कर'नाजों अखाफोर दानसेयावनो रासियानि थैनायनि अनजिमाया सा 44,000निबो बांसिन। जानाय थाव गुबै खावनानै हजायाव सासे सिखावआ हमजादों। बिजिनियाव टेट आनजाद होनो फैनाय सासे लाइमोना इ-रिक्सा आरो बाइकजों सौदावलायनानै गोब्राब जोखोम। दिवालीनि सिगां सिगां कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना 266 रां बांबावबाय। हजाय आरो कार्बि आंलंनि सिमायारि गामि कपिली नदीयाव मोब्लिबजों बोजानानै मैदेरनि जिउ खहा। 2022 मायथाइयाव रिलिज खालामनो थांखि लादों रणबीर कापुरनि सावथुन सामसेराखौ। दिसेम्बर दानाव रिलिज जागोन अक्षय कुमारनि अतरंगी रे सावथुना। दानिया फैदो आबुं रादाबाव। सोलिफु बोसोर 2021 नि जोबनाय बाहागोआव थांनाय सेप्तेम्बर दाननि डाटा बादियै नैथि खोलोबनि कर'नाजों रासियानि थैनाय सुबुंनि अनजिमाया गासै सा 44,265। कभिड-19 नि सासेनिफ्राय गुबुन सासेनाव सन्देरनाय एबा बारदेरनायाव रासियानि कर'ना थासारिया जोबोर गाज्रि जानानै दं। बे खौराङा आथिखालाव गोबां सुबुंखौनो गिखांहोदों। गुबुन गुबुन हादोरावबो कर'नानि गोहोमा दंब्लाबो नाथाय थैनायनि बिबाङा रासियानि बादि नङा। हादोरगिरि व्लादिमिर पुतिना राहा गैयै जानांनानै 1 नभेम्बरनिफ्राय 7 नभेम्बरसिमहालागै 7 साननि थाखाय हादोरनि गासैबो सोरखारि मावख'फोरखौ बन्द होनांबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। मानो होनोब्ला आथिखालाव रासिया हादोराव दासिम 47% भेक्सिन होजादों आरो 53% सुबुङानो भेक्सिन लानो दंबावो। बे बिथिङाव नोजोर होनानै रासियानि सुबुं सानखो सानदांगिरि एलेक्स राक्साया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि जुदि सोरखारा सम थानायावनो बेनि सायाव गोहैलो खालामबावोब्ला फैबाय थानाय समाव बेनिख्रुइ बांसिन गिथाव बाथावसिन जानो हागौ। बेखायनो रुसनि सोरखारा माखासे गोनांथार थांखिजों गोख्रोङै खामानि मावलांनाया जोबोर गोनांथार जाबाय होननानै एलेक्स राक्साया बुंबावदों। आथिखालाव गोबां समाव गोबां रोखोमनि सिखाव खावनायखौ बयबो खोनाबोबाय थायोमोन, नाथाय जाग्रा थाव गुबैखौ खावनानै पुलिसजों हमजानायखौ खोनाफेराखैमोन। अख्रां नांगा मुवा बेसादनि दामजों लोगोसे जानाय थाव गुबै, डिजेल, पेट्रल आरो गेसनि बेसेना जिरायनाय गैयाजासे सानफ्रामबो बांलांबाय थानाय लोगो लोगोनो बे खेबाव सिखावनि नोजोरा जानाय थाव गुबैनि सायावबो गोग्लैदों। हजायाव बे जाथाया जादों। रबिबारनि बिलिफां समाव हजाय पुलिसआ थाव गुबैजों लोगोसे सासे सिखावखौ एरेस्ट खालामदों। दुलाराय आसामावनो आसाम रायजोआरि टेट आनजादा रबिबारखालि जोबनानै थांबाय। नाथाय चिरां जिल्लानि बिजिनियाव टेट आनजाद होनो फैनानै धुबुरी जिल्लानि सापर काजिपारा गामिनि थागिबि साहिदुल हक मुंनि सासे लाइमोना बिजिनि महकुमा बेंगिरि मावख'नि लांगोना मोखाङाव बाइकजों फैबाय थानाय समाव गंसे इ-रिक्साजों मोखांजों मोखां सौदावलायनायाव गोख्रोङै लामा जाब्रबथाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिजनि हिनजावसा गोजौ फरायसालियाव साहिदुल हकआ गावनि AS 17K1871 नम्बरनि बाइकजों बिजिनियाव टेट आनजाद होनो फैदोंमोन। बे समावनो इ-रिक्साजों सौदावलायदों। जाथाय जानाय उनाव लोगो लोगोनो इ-रिक्सानि सालायग्राया गावनि इ-रिक्साखौ लानानै जायखारलांदों होननानै मिथिहोदों। गोब्राबै जोखोम जानाय बिजनि दखरा आमसुनि हेफाजाबाव लोगो लोगोनो बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव देहा फाहामथायनि थाखाय थिसनहैनाय जादों। थांनाय 6 अक्ट'बरनि उनाव अखाफोर दानसे जास्लाबैयावनो आथिखालाव दिवालीनि सिगां सिगां कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना मोनफ्रोमबो सिलिन्डाराव 266 रां बांबावबाय। गंसे कमार्शियेल गेस सिलिन्डारनि लिरथाया 15 किल'ग्राम थायो। बे कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना आथिखालाव 2000 रां जाहैबाय। अदेबानि नखरारि गेस सिलिन्डारनि बेसेनखौ सिगाङाव जेरै दंमोन बेबायदिनो दोनथ'नाय जादों। मुवा बेसादनि बेसेन बांहोनायाव मुंदांखा जानो हानाय मदि सोरखारा सानफ्रामबो मोनसेनि उनाव मोनसेनि बेसेन बांहोबाय थानायाव हादोरनि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ जेबो खेरखेरायबोआखै। हजाय जिल्ला आरो कार्बि आंलं जिल्लानि सिमनायारि गामि कपिली नदीयाव मोब्लिब थारजों बोजानानै रबिबारनि मोनायाव हाग्रानि मासे मैदेरा थैदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला सासे आबादारिया गावनि खुसेर आबादखौ मैदेरनिफ्राय रैखा होनो थाखाय खुसेर आबादनि सोरगिदिं मोब्लिबनि थारखौ सोंनानै दोनदोंमोन। बे जाथायखौ खौरां मोननानै हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा जाथाय जानाय जायगासिम सौहैयो। गासै जाथायखौ नायबिजिरखांनायनि उनाव
समबारखालि जेसिबिनि जोहै जायगायावनो हाखर जावनानै गोथै मैदेरखौ फबनाय जादों। जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ हमनानै नांगौ बायदि एबा आयेन बादियै साजा होनाय जागोन होननानै हाग्रा बिफाननि मावख'गिरिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। फैगौ 2022 मायथाइनि 18 मार्च खालि रिलिज जागोन रणबीर कापुरनि सावथुन सामसेराया। फोरमायनो नांगोन दि रणबीर कापुरनि सामसेरा सावथुनखौ बिथोन होदों मालह'त्राया आरो आदित्य च'पड़ाया प्रडिउस खालामदों। मख'नो गोनांदि गोदानै फैनो गोनां सामसेरा सावथुनाव मोननै आखुजों फाव खालामनायखौ नुनो मोननाय जागोन फावखुंगुर रणबीर कापुरखौ। मोनथिनाय जायोदि फैनो गोनां सावथुन सामसेरायाव मोननै आखुजों बिफा फिसाज्लानि फाव खालामदों फावखुंगुर रणबीर कापुरा। फोरमायनो नांगोन दि फावखुंगुर रणबीर कापुरा सामसेरा मुं लानानै बिफानि फाव खालामगोन आरो खानाय गोलाव लानायखौ नुनो मोननाय जागोन आरो बल्ली मुङै फिसाज्लानि आखुआव फाव खालामगोन आरो बेहाय खानाय गुसुङै नुनो मोननाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। गोदानै फैनो गोनां अक्षय कुमारनि सावथुन अतरंगी रेआ 17 दिसेम्बर खालि रिलिज जागोन। बेयो हिन्दी रावनि मोनसे आबुं सावथुन। फोरमायनो नांगोन दि आनन्द एल रायनि बिथोन होनायजों दिसेम्बर दानाव रिलिज खालामजागोन फावखुंगुर अक्षय कुमारनि अतरंगी रे हिन्दी सावथुना। बेखौ प्रडिउस खालामदों भूषण कुमार, कृष्ण कुमार, हिमांशु शर्मा आरो आनन्द एल रायमोना। मख'नो नांगोन दि फावखुंगुर अक्षय कुमारनि अतरंगी रे सावथुनखौ लिरदों नेशनेल एवार्ड आवथायनो हानाय लिरगिरि हिमांशु शर्माया। बे सावथुनावनो फावखुंगुर अक्षय कुमारजों लोगोसे धनुष आरो सारा आलि खानमोननि गोख्रों आखुजों फाव खालामनायखौबो नुनो मोननाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन मंगलबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियाननि सुलुं बादियै गाबोन मंगलबार 2 नबेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।